Long live Bodoland. Then रायजो बिफिनो थाखाय सोमावसारनो थाखाय आफादखौ दाफिननाय जाबाय। बे आफादनि मुङानो जाबाय All Bodo Ex Volunteers Force Organizationनि बिथाङा आफाद गैया। I Sri Sansuma Kumgur Baisumutiari. आदाखौ लांबाय आयै पुलिसफ्रा गावथारनानै खौसे जानायाव माबा उसुबिदा दं बा मा उसुबिदा थानो हागौ बाथ्रा आं स्टार्टिंखौ बिनिफ्राय लांगोन आरोखि जों मानो खौसे जानो हाया 2023 आव जेब्ला क'क्राझार जिल्लायाव एखाना बिदिनो थायो बे एखाना बिदिनो थानाय समाव आङो मेथाइ सोरजिदों मेथाइ सुजुदों गासै 8 दालसो मेथाइ दङ बे दा माने गोदोनि बे आन्दलन समनि बे आदाखौ लांबाय आयै पुलिसफ्रा गावथारनानै होननाय मेथाइखौ आं दिनैबो खननैसिम खननाङो मोनसे स्टेजआव फैदो बर'फोर खौसे जादो फैदो बर'फोर सिगांबोदो हारिया लुबैबाय खौसेथि समा थिनबाय खौसे जानो नोंसोरखौ लोगो मोननानै आरो साबसिन मोनबावबाय आंथ' ओरैबायदि सानदों गाबोननिफ्राय आन्दलन खालामफिनोब्ला बर'फ्रा जयै खुनु माने ओरैनि साहा खोला सोनाब सानजा गैलायै आं सिगां जागोनलै बाबु गाबनो ना दुखु नांनो ना रंजानो ना मिनिनो जादों आं बिसिनि बिसि फिसा आरो सोरबा सोरबा जाबद जिबद कारा दन मेम्बार अमर नेशना कुमार बरगयारी बै न'गोजामनि मालिक फैयो जों गोदान आन्दलन समाव 91 निफ्राय फ्राय 20 बोसोरसो बिनि न'आव थादों बै न'गोजामाव नैबेसो दा खुनुरोखोम जाब जुब लुसाबनाय न'आ आरोखि इनकमप्लिट दाबो हाजोबाखै आरो दे जिरायथ'लायनि मोननै मोनथाम खोनादों मोननै मोनथामा मा खायसे अलरेडि 13 बोसोर नामा जाखाबाय जाहैदों ओमफ्राय बिसोरो जुदि रावबो इनिशिएटिभ लाथाराब्ला 2 बोसोर बा 3 बोसोरनि गेजेराव गाव हारसिंनो गलांनायनि माबा मोनसे परिबेस फैयो जाहैदों बेखौ आंनो खिथादों सानै साथामसोआ ओमफ्राय जायफ्रा जाय बिथां सासे बबेनिमोनथाय आं बिसेस जायगानि नामखौ बावबाय बिथाङा फासिनि अर्डार मोननाय आङो जोबोद शेयार खालामदों दहाय खोब दुखुनि बाथ्रा खिथादों दा आं बुंदों नाङा आंथ' बेखिनिखौल'सो बुंबोनो हाबाय दा बे ओमफ्राय खायसेया 9 बोसोर 10 बोसोर जानाय दं दा बिथांमोना बुंदों मा माने जोंनि थाखाय सारा बाहेरायाव थांनानै एसे माबा मोनसेसो दैदेनगिरिफोरजों एसे रायलायनानै बर' रायजो राजानो एसे मेसेज होदो जों इसोरनि अननायाव बोरैबा गनाय बायदि बेखौ खावलायदों आं होनदों जागोन आं इसोरनि अननायाव आंनि साइडनिफ्राय जा बुंनांगौ सोरजों एप्रोच खालामनांगौ आं ट्राइ खालामगोन आं नाजागोन आं बे बाथ्राखौ बुंनोबो बेयाव आगान होफैनो थाखाय जोबोद गोसोआव गोजोननाय मोनबाय आं खुसि जाबाय आरो साबायखर थाबाय दिनै नोंथांमोनखौ बरायनो आंजों लोगोसे दंफाफैयो बिथाङा जाबाय दलिन कुमार ब्रह्म बिथाङानो जाहैबाय नोंथांमोननि मेसे सिबियारि आफादखौ दाजेननाय लेंखांगिरि लेंथुमगिरि लिडार कानालाल मेसेनि बिसिगिरि आरो बिथाङा दा गोदोनि बड'लेण्ड आन्दलन समाव भलुन्टियार महरै खामानि मावग्रा मोनसे आफाद दंमोन बे आफादखौ दा बड'लेण्ड रायजो बिफिनो थाखाय सोमावसारनो थाखाय आफादखौ दाफिननाय जाबाय बे आफादनि मुङानो जाबाय All Bodo Ex Volunteers Force Organizationनि बिथाङा आफाद गैया दाखालिसो दिल्लीयाव जोङो डेलिगेसन टीम मोनसे थांखांबाय दिल्लीयाव प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार राष्ट्रपति मोननो गावसोरनि अफिसाव मेम'रेन्डामखौ बेखौ होना फैबाय मानसिफोरखौ लोगो मोनाखै नाथाय सानै गिदिर मन्थ्रिजों लोगो मोनना फैबाय सासेया अल इन्डिया ट्राइबेलफोरनि मन्थ्रि ट्राइबेल मिनिस्टार
जोहोलावखौ लोगो मोनबाय गोबां खोथा रायज्लायबाय बिनि उनाव भारतनि आयेन मन्त्रि ल' मिनिस्टार अर्जुन राम मेघवाल बिथाङा आंनिनो गोदोनि एमपि लोगोखा बिथांखौबो लोगो मोनबाय आरोखि जों बिथांजों लोगोसे दंफैयो बिथांमोननि सोद्रोमाफोर ओमफ्राय जोंहा बड'लेण्ड ओनसोलनि सासे सिनियर मोस्ट जार्नेलिस्ट जोंहा अजित बसुमतारी दङ बिथांखौ आं फंनैसो होबाय निसि बिथाङा देबरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल भाइस प्रिन्सिपाल हिसाबै रिटायार जाखांबाय आरो हबि जाहैबाय आंनि नैथि सेकेन्ड बिहामजोनि बियो बिनि बिफाया इण्डियान आर्मियाव केप्टेननिफ्राय मेजर रेंकसिम प्रमोसन जानानै दा न'आव फैफिननानै मेगननि स्पेसियलाइजेसन फरायगासिनो दं बांगालराव बे सेकेन्ड बिहामजो फार्स्ट बिहामजोआ गुवाहाटीयाव मोनसे इउनिभार्सिटियाव प्रफेसार इंलिश डिपार्टमेन्ट दानिया आलासिफोरनो एसे मान बावनाय हाबाफारिखौ आखायाव लानोसै बिथाङा जाबाय जोंनि नेपाल हादोरनि इन्डिजिनियास थागिबि मानसिफोरनि सासे बिराद गिदिर लिडार एडभकेट नामा जाहैबाय बिथाङा जाबाय शंकर लिम्बु भाइस चेयारमेन अफ दि एसोसिएशन रय्याल एसोसिएशन फर ह्यूमन राइट्स अफ नेपालिस इन्डिजिनियास पिपल बिथांखौ हार्टलि वेलकाम खालामनाय जाबाय आरोखि Thank you very much, sir. Thank you. आंनि आलासि नोंथांमोननि लोगोसे फैनाय थांदों बिथाङा जाबाय फ्रेम घिसिं बिथांखौबो वेलकाम खालामनाय जाहैबाय स्मल टकिं अफ आवर लाभ एन्ड रेसपेक्ट एन्ड वेलकाम थैंक यू वेरी मच नै दाखालिसो नोंथांमोननि मेसेज सिबियारि आफादनि बिसायख'थियाव आफादगिरि एबा प्रेसिडेन्ट हिसाबै सायख'जानाय गायसनजानाय देरहासार जानाय अनजल बिरेन मेसे बिथांखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो नागिरबाय आरो नोंथांमोननि सासे मैखोम लिडार गोख्रों बागदाद लिडार बिथां जुनियर कालु मेसे बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो जों सानबाय आरो लोगोसे दंबावो जोंहा जोंनि लिडार बिबानगिरि प्रिन्सिपाल सेक्रेटारि मेम्बार राजकुमार मेसे बिथांखौबो आर'नाइ गांसे होनानै बरायनाय जाबाय केन्द्रीय समितिनि सासे मेम्बार अमर मेसे ना कुमार बरगयारी बै न' गोजामनि मालिक फैयो जों गोदो आन्दलन समाव 91 निफ्राय प्राय 20 बोसोरसो बिनि न'आव थादों बै न' गोजामाव नैबेसो दा खुनुरोखोम जाब जुब लुसाबनाय न'आ आरोखि इनकमप्लिट दाबो हाजोबाखै आरो दे जिरायथ'लायनि